जोङो एक्सप'आव फैदो आरो ना एक्सप'आव दिनैसो फैदो माने दाख्लैबो फैनो नागिरखादोंमोन ओमफ्राय फैनो माबानानै दिनैसो ओमफ्राय जायगा बहुत लेथ्रा नै नायनो हागोन बेसेबा लेथ्राखा जायगाया माने गानोनो लामायानो गैया बायदिसो नै दै बानायानो बिराद लेथ्रा जायगायानो बानपानि एसे जों खादो माने जा काटखौसो जों नै जा काटखौसो थाबायजोबनांगो नै दा एक्सपिरा आरो मा जाबाय दं बेयाव लामायानो मोनाखै नामा नोङो हा दं गस्ला सब दंजोबो गाइस जोङो बे सारा माने गिदिंजोबखांबाय आरो ना गिदिंजोबनानै नायजोब्बाय ओमफ्राय बिदिनो हाब लेथ्रा नालाय ओंखायनो बारा गिदिङासै नै एकदम लेथ्रा गोजा आरो लामायानो नायथाव जायानो फ्राय किसु दंजोबो म्यूजिक बापरे काप माक्सिया मेङाखै नोंखो आंखौथ' बिराद गोलोमजोब्बाय नै नोंनियावनो बोरै जाखाजोबबाय मोखां माखासे सब गोलोमजोबखाबाय ओमफ्राय नै ड्रेसफोरा नायनो हागोन 100 दंखायो आरो नै 100 सब लिरनानै दोनखादो ओमफ्राय बेसे मिथिया सब 100आनो नै सब 100 ओमफ्राय 150 हाय नै ओमफ्राय बेसे नै 50 गिन्जि लाङोबा 50 nih random ayơi sesi fैलायबाय लै अबस्था नाय नै मा दं जा सेन्देल जों दा लाथ' आरो ना माने नायग्रा लादो नेक्स्टनि आरो फैबावगोन नै एकदम मानसिफोरा क्या बे थांला जों थांला नै जोङो इयाव फैनानै माने ओरैबादि हाब्रुसो गाना फैनाय जादों नै अबस्था गैया माबा आसार गोखै मोनदो हो एक्सपिर गोखैसो मोनामजोबो माथो बाट मोनामजोबबाय एसे एकदम आसार मोनामजोबबाय जाला थांसै जाग्रा ओजों ट्रेन खारबाय दं ट्रेन जों दायो थांसै नै जाबाय गेट आरो ना बरियानो जों नेक्स्टना फैबावगोन बरियासे 4 बार बोल रहे हैं पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं मोजां बुस्थुमोन गाइसमोन मोनदारजों सिगाङाव दा ओंखारबाय जोङो थांसै जोङो एकदम फट' एसे लानोसै मोननैसो फट' लानोसै ओमफ्राय थांसै नै थांसै दा जोङो ओमफ्राय लांसै दा नै नाबो मोनबाय स' लोगोफोर जोङो माने मोनसिगौमोन आरो ना मोननाया बेनिफ्राय आंनिया गारिया डिसलक जानो हालायबाय खेबथाम जाबाय आरो नायदो दहायबो माने बे एक्सपिरखौ लाइन थांनायावबो खेबसे जादो बेनिफ्राय लामा ससेयाव आरो खेबसे बेनिफ्राय दा आरो खेबसे जाबावबाय आरो ना थ' बिदिनो माबा माजे गारिया आंनिया बिदिनो डिसलक जाबाय थानाय जादों आरो ना थ' मोजां नायनानै फाहामनांसिगोन सानसेखालि माने माबायाखैमोन आरो ना सार्भिसिं होदोंमोन ओमफ्राय बिदिनो खुलिनानै मा खुलिखो माखो बिदिनो माबा खालामनानै माने बेखौ बख'नो होआखैमोन आरो ना डिसनि जेनेबा जिखिया बुस्थु ब्रेकनि थायो आरो ना बेखौ बिसोरो बख'नानै चेन्ज खालामगारना होदों इ दिननिफ्रायनो डिसआ लक जाबाय थानाय जादों आरो दा मा बुंनो उपाय गैया गारिखौ दसे रेस्ट दोननांसिगोन जोङो होमबानिया माने गुसु जाबाथाय डिसआ हारसिंनो माबाफिनो दा मोनाबाय थ' मोनानायदो कुवालिटि बारा मोजां नुनायबो नङा ओंखायनो जों दायो दसे थाथ'बाय आरो डिसआ लक जानायनि थाखाय बाङाय रेस्ट होनोसै गारिखौबो
सल'खौबो नायनो हागोन नै आङो लाइट माने फकास होनासो माने भिडिअ खालामबाय आरोना थ' मोनानायदो बांद्रायबो नुखानाय नङा नै नायनो हागोन माने बुस्थुआ नैयावनो जाबाय थायो आरोना नै बेसेबा गुदुं जादों माने दांनोनो हाया जादों माने बांद्राय स्पिड सलायबाथाय गारिया इदि जाबाय थानाय जादों दाब्रायनो हाया माने दहाय एक्सपिरा होनखादों नालाय बारा साखावना होननानै होनखादोंना नों दहायो बेनिखायनो आंबो माने जाया बायदि मोन्दोंमोन आरोना माने जायाबो जानाया ओमफ्राय प्रब्लेमा आसला सिगांनियाथ' एख' माबाखाया नै बेसेबा गुदुं जाना दं आरोना नै बा माने दहाय देन्जार माने दांनो हाया जादोंमोन दा बेसेबा बाय माबा जादों दहाय दैसो होलायलायदोंमोन जोङो थ' एख' गैखाया थ' हालोदा बेनो आरोना थ' फोरमायखाबाय बयनोबो थ' डिसनि लक जाबाय थायो प्रब्लेमा बेनो बिदिनो जायो मालाबा आथुरै फैबाथाय बिदिनो जायो आथुर खामानिया बिदिनो जायो बयनाबो जायो जाफेरबाय बिदिनो बयनाबो आथुर खामानि दहाय माने मोनसे माने ब्लग बानायदोंमोन आरोना भिडिअ बानायनायाव ओमफ्राय रिएक्सन सासे सिख्लाजों मोनदो सिख्लाना बुदो मोनदो फार्स्टाराव हाबदो एन्ट्रियाव ओमफ्राय माने बुदजों मोनदो पुरा गोरलैगोन माने नुगोन आरोना बिथांनिखौ आङो डिसक्रिपसन लिंकआव होना दोनगोन बरियासे नायबानो जाबाय माने बेखौ एक्सप'निखौ लाजोबासै आङो जों सानडे खालि नायनोसै द' फैबाथाय नोंथांमोना बरियासे नुगोन आरोना थ' एक्साइटेड जाबानो जाबाय बयबो एक्सप' बर्मानि आरोना बर्मायाव जादों माबायाव जोबगोन होनदों सेप्तेम्बरनि 6आव ना मा जोबगोन होनदों आरो थ' बेनोसै थ' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आरोना थ' जोङो बाइकआ एसे दिसा गुसु जाबाथाय जों थांसै थ' बेनोसै आरोना मा खालामनो उपाय गैया बिदिनो दसे नेथ'नांसिगोन थ' मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अननानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना